Hello everyone, you come back my रुको जरा सबर करो नै बिथांजों बरायना थाग्रोबाय नै बिथांबो दंफैयो आरोना नै ओरैनो good सेस्था खालामगोन नोंसोरो नायदो ओरैनावलाय Hello everyone, you come back by to channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। लोगोफोरजों दायो नै हाजोआव बेरायहैदों। माखै हाजोआव मा बिफां नुयो? बिथांमोनाबो दंफैयो नै आंजों थब्रा थब्रि। बेनाव दंफैयो हाजोआ बैयाव नै खिन्थु आंबो बेरायफैदों एसे नै दंफाङाबो माबायदि दङ डेन्जार ना नैबे फट' लानायाव नैबे डेन्जार फट' लानायाव थाबायलाङासै जों न'आव दानि फट' लालाबायदोंमोन जों थांगासिनो दं आरोना नै गथ' टाइमा जाखो बस किउसे बिथांनि सेन्देल गदों नोंलै